जाय थामनेलाव नायदों नोंसोरो थिगखौनो नुदों आरो थिग थामनेलखौ नायनानै नोंसोर दिनै बे भिडिअआव फैदों आं बुंदों नोंनि साबा लोगोआनो नोंनि जिउखौ सिलिंखार खालामगोन नोंखौ बुथारगोन नोंखौ सिथारगोन गोथाङै नङाबो जानो हागौ खिन्थु नोंनि गासैबो देहा सोलेरखौ सिख्रेबनानै नोंखौ नोरजिया खालामनानै दोनगोन माया नोंनि साबा लोगोआ आरो नोंनि जेनोखि थांखि दंमोन नों डक्टर जानायनि इन्जिनियार जानायनि आर्मि साख्रि लानायनि माबा मोनसे मोजां आबादारि जानायनि नाथाय बेवहायबो जुदि बिसोरो नोंनि लाइफखौ स्पइल खालामगोन बे साबा लोगोआनो जुदि नोंनि साबा लोगोआ थिग नङाब्ला दाना बे साबा लोगोआ मा जागोन दाना मारै खालामगोन नोंनि लोगोखौ बे साबा लोगोआ माबोरै स्पइल खालामगोन नोंनि लाइफखौहाय आं बाथ्राखौ थख' बुंगासिनो दं नोंसोर भिडिअखौ गोसो होनानै खोनासंदो आरो जायफोरनाखि गार्जेन आं खावलायदों बे भिडिअखौ नोंथांनि गथ'नो अननानै शेयार खालामनानै होदो मानोना बे भिडिअखौ नायनाय लोगो लोगो बे एसे गावखौनो रियेलाइज जागोन गावखौनो सानफिनगोन आं मा खामानि मावबोखो बिदिबा आं मा साक्सेस जाग्रा जाया बे बाथ्राखौ अब्ला फैदो आं खिथानोसै आरो नोंथांमोना जुदि दिनैसिम गोदान नायदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ थुलुंगा होबानो जाबाय आंनो बेखिनिखौल' नांगौ नोंथांनि मदद फैदो अब्ला आं नोंसोर थख' आं खिथालांसै साबा लोगोआनो नोंगौ एकदमबारे रियेल बाथ्रा बे आंनि बुंनाय राव नङा मानोना बियो गेदेमा सुबुंफोरनि बानबुंथिसो बियो साबा लोगोआ नोंनि जिउखौ स्पइल खालामो 100% सैथो बियो माब्रै फैदो आं खिथानोसै सापस हमना लादो नों बिराद लेखा फरायग्रा गोसो आं नोगोद लेखा फरायनानै डक्टर जानो साख्रि मावनो गोसो नों नङा होमबा येस थिगै जाबाय नोंखौ बयबो मानिबाय बिमा बिफा मानियो नाथाय नोंनि नैबे सासे लोगोआ फरायनायजों जेबो सोमोन्दो गैया बेयो नों जाय मानसिजों लोगो जागासिनो दं सानफ्रामबो बेयो नैबे लोगोआ लेखा फरायनायजों जेबो सोमोन्दो गैया बेहा नाम्बार 2 नैबे जाहैबाय सासे लोगोआ जाहैबाय मा जागोन नोंनि सानै लोगोआ जाहैबाय मा नैबे सासेया बेहा जाहैबाय मा लेखाखौ बियो फरायो स्कुलाव थाङो खिन्थु बेहा फरायनायाव बारा माबा गैया गोसो गैया नैबे सासे नोंनि लोगो जुमाय फाग्ला सासे लोगोआ जुमाय फाग्ला नों बेजों थाबाय बेहाबो फरायनायनि सोमोन्दो गैया नैबे सासे लोगो तास गेलेनायाव एक्सपार्ट तास केराम बायदिसिना गेलेनानै सानफा थोलो थाबाय थायो नैबे सासे लोगो जाय लोगोआ दैनि मबाइलाव गेम गेलेनानै ना फरायनाय ना जानाय ना लोंनाय गासैखौबो बावगोमाजोबो दाना बुंदो नों बेफोरबायदि साबा मानसिनि गेजेराव नोंनि साबा लोगोनि गेजेराव सासेबो नोंनि लोगोआ फरायनायनि खोथा रायलाया साख्रिनि खोथा रायलाया थुलुंगाथाव मोनसे बाथ्रा रायलाया खालि लोंनाय जानाय गेलेनायनि एक्सपार्ट बाथ्राल' रायलायो मा नों सानखो नामा अब्ला नोंनि लाइफआ साक्सेस जागोन मा नोंनि सिमाङा जाफुंगोन नामा जाफुंनाय नङा ओंखायनो आं होनदों साबा लोगोखौ नों सायख'ना लानो रोङाबा नोंनि जिउआ जोबस्रांगोन मानोना बे साबा लोगोआनो नोंखौ दागोन नोंखौ मानसि जागोन बे साबा लोगोनि गेजेराव नोंनि साथाम लोगोआ जानांगोन जे साख्रि बाख्रिनि गेजेराव इन्टारेस्ट गोनां फरायनायाव गोसो गुदुं जानांगोन सानफ्रामबो लेखा फरायनायनि खोथा रायलायो अब्लासो ना नों बे साक्सेस जागोन बे थांना दे हमना लादो नों बिराद आर्मि साख्रि मावनो गोसोथारनो नों फौजि लानो गोसोथार नाथाय मा जाबाय नों जाय मानसि साबा मानसिजों लोगो जादों बिसोर फौजि लानो गोसो गैया एक्सारसाइज खालामा बिसोरो खुनु मोनसे जेबो प्रेक्टिस खालामा एक्सारसाइज खालामा ओरैनो थायो लोङै जायो सानफ्रामबो थाबाय थायो दा बेबायदि थाबाय थायोब्ला मा बियो जिउआव साक्सेस जागोन मालाबा साक्सेस जागोन नों साक्सेस जागोन मा नोंबोथ' लासैनो होद बिदिबालाय आंलाय बोरै हारसिं खारबाय थानोब्रा मोननाय नंखाया आंबो बिसोरबायदि सानफ्रामबो बिसोरजों थाफाबाय थानोसै लोंफा जाफा आंबो सानफ्रामबो बिसोरजों थाफाबाय थानोसै नों बेखौ सानफ्लांगारनोसै दाना दा बेबायदि सानफ्लांनायनि जाउनावहाय नों माब्रै जेनेबा नोंबो लासैनो नोंनि थांखिनिफ्राय नों दोरोदलांनोसै नोंबो बिसोरबायदि थाफानोसै ना खारनाय ना साख्रिनि नोंबो जेबो इन्टारेस्ट लाला होमबा नोंनि जिउआव बोरै साक्सेस जागोन जानाय नङा बुथारनाया आं बेखौ होनना बुंदों नोंनि साबा लोगोआ नोंखौ बुथारदों होननाया बेनो नोंनि सान्थौ आरो नोंनि सानस्रि नोंनि गोसो मेलेमखौ नोंनो दस्राजों दाइभार खालामना लांखाबाथाय आरो जिबनावबो नोङो सिखारफिननो हाया बेखौ गोसोआव लाखा दिनै नोंसोर नुदों गोबां मानसिफ्रा दिनै ड्राग्स जानानै लामा सामा थाबायदों हाथाय बाजाराव लाजिया फांजिया बिलाबायदों मानो बिदों ड्राग्स जादों माइन्डआ दाइभार्ट जालांबाय बिसोरनि माइन्डआ खामानि होला ब्रेनानो बिसोरना सोलिखाला अब्ला मा जागोन दाना मा जागोन अब्ला दाना नोंसोर दिनै मा बुंगोन ओंखायनो आं नोंसोरखौ बुंदों जेब्लायबो नोंनि साबा लोगोखौ सिनायनानै ला जाय लोगोनि बाथ्राखौ खोनायोब्ला नों गोसोआव थुलुंगानाय मोनो नोङो मावनो थुलुंगा मोनो बेबायदि लोगोजों नोङो थाफाबाय था सापस हमनानै लादो दिनै नोङो गामिनिफ्राय फरायबाय नोंहा बावहाय जेबो थांखि गैयामोन उद्देश्य गैयामोन आं डक्टर जानो ना आं इन्जिनियार जानो आं मा जानो नाथाय मा जागारबाय नोंखौ नोंनि बिमा बिफाया ओरैबायदि मोनसे फसंथानाव हरगारबाय मा फसंथान बियो
हमना ला नों डिग्रीखौहाय मोनसे ओरैबायदि इउनिभारसिटियाव फरायहैबाय जाय इउनिभारसिटियाव ओरैबायदि मानसिफ्रा खालि आइएस जानो लोगोसे आइपिएस जानो लोगोसे आइपिएसखौ बोरै जायो इउपिएससि एग्जामखौ बोरै होयो एपिएससि एग्जामखौ बोरै होयो बेनिल' सब समय खोथा रायलायो वार्डनि बाथ्रा रायलायो अब्ला नों बे जायगायाव सहैफ्लाङोबा नोंबो आइएस जाबाय नोंबो आइएस जाबाय नोंबो आइपिएस जाबाय मानो बुंदों आङो नों जाय इनभाइरनमेन्टआव थाहैदों जाय थासारियाव थाहैदों जाय आबहावायाव नों दंहैयो जाय गोजोन मोनसे आबहावायाव जुदि नोङो फरायनो खाबु मोनबाय बे स्कुलाव नोङो नोंनि लाइफखौ दानानै फैबाय बै नोंनि लोगोफ्रानो माना नों बाहायबो साबा लोगो लाहैगोन ना बे इउनिभारसिटियाव माना बे गासैबो साबा लोगोफ्रानो सानफ्रामबो आइएस आइपिएसनि बाथ्रा रायलायो आं आइएस जागोन आं आइपिएस जागोन ओरैबायदि फरायनांगौ ओरैबायदि गोबां नलेज बुथुमो नोंनि लोगो साबा लोगोआनो जुदि आइएस जानो हायोबा आइपिएस जानो हायोबा नों मानो जानो हाया बाथ्राया बेनो ओंखायनो बाथ्राखौ मोजाङै सान फंफ्रोमबो बाथ्राखौ जोङो ओरैनो सा साज्रां नोजोर नायनो नाङा गावखौबो हमदांनांगौ प्लास गुबुननि बुंनायखौबो जों खोनासंनांगौ जाय मानसिया गुबुननि बुंनायखौ बारा खोनासङा लाया गावखौनो बयनिख्रुइबो गोरोंसिन एक्सपार्टसिन साननानै लायो बे मानसिफोरनि जिउआव गाज्रिनो बे मानसिफोरनि जिउआव सौसिख'नो हायै दुखुजों भुगिनांगौ जानानै फैयो ओंखायनो आं दिनै नोंसोरखौ खावलायबाय बे आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना अननानै नोंसोरो गाव गावनि थांखियाव सहैनो थाखाय जेब्लायबो साबा मानसिखौनो सायख'ना लाखा आरो नङाबा बे साबा लोगोआ नोंखौ बुथारगोन आं होनदों मानोना जों नुखायोबो जिउखौ नङा होनदों आं दहाय नाथाय जिउखौबो बुथारो दिनै नोंनि साबा लोगोआ नोंनि सानफ्रामबो मोजां मोजां बाथ्रा रायलायोबा होद बेजों थाफाबाय थाबा साला जोंनिफ्राय माहाजोन जासिगोन होननानै हयथ' नोंनि लोगोआनो नोंखौ दैथारनो हागौ सोर बै साबा लोगोआनो ज' जानानै बेखौबो जों सांग्रां जानांगोन स' बिनिखायनो आं दहायनो बुंखाबाय जेब्लायबो नोंनि साबा लोगोखौ नोजोर हो नों जुदि डाक्टार जानोबा बै साबा लोगोफ्रा डाक्टारनि फारसे सब समय रायलायबाय थानाय एसे एनै फरायनाय मानाय गियान नलेज गोनां जानांगोन आरो बिदिनि सायाव रायलायग्रा जानांगोन अब्लासो नोंबो डाक्टार जानो हागोन फौजि जानो गोसो जादों नोङो नोंनि साबा लोगोआ जुदि रावबो फौजि जानो गोसो गैया खाराबो मायाबो सानफ्रामबो लोंला जालाजों कन्टिनिउ सानफा थोलो सोंबो एरैनो हगार हरो नों बेफोरबायदि मानसिजों थाफानानै नों फौजि साख्रि मोनो नामा हा नोंनाबोथ' गोसोआ बिसोरजों थांफासिगोन ना बिसोरनि जेबो गोसो गैखायाबा आंबो बिदिनो जानोसै नै नों बिदि सानफ्लांगानोसै ओंखायनो आं खावलायबाय अननानै नोंसोरखौ आंनि फंबाय साननानै आंनि बिनानाव साननानै जे नोंसोरखौ बयबो फरायगासिनो दङ हिसाबै गाव गावनि जिउनि थाखाय थांखियाव होसोनो थाखाय बेबायदिनो जेब्लायबो गावनि साबा लोगोखौ मोजांखौ सायख'नानै लादो बे साबा लोगोआ नोंखौ जिउआव दैदेनगोन नोंनि थांखिखौ जाफुंसार खालामगोन नोंनि जेनोखि उननि जिउ सम बे समखौ जोबोद ओंथि गोनाङै लांगोन आं बेखिनिखौ मिजिंथिबाय आरो मिजिंथिदों नोंसोरो बयबो बाथ्राखौ बुजिनो हादों हमनो हादों आरो बेखिनि मिजिंथिनानै आङो बे जेनोखि साबा लोगोआनो नोंखौ बुथारगोन होननाय बे मोनसे भिडिअ आरो थार बाथ्रा आंनि एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिनानै आंनि भिडिअ बानायनायखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।